टिकेटखौ ओरैनो दानना होबाय बिसोर बिराद डिस्टार्ब बिसोर लोगोसेखौ बयखौबो खुलुमबाय जे आङो दंथ'यो सिमोन सापुरि जे धेमाजि जिल्ला आरोना जे बेवहाय दंथ'यो जे नोंथांमोनाथ' मिथिखादों जाय नोंथांमोना आंनि फेसबुक खौ नायो नोंथांमोनाथ' मिथिखादों खिन्थु बाट आं माने भिडिअ एसे लानि होननानै ब्लग भिडिअ एसे लानि होननानै जे हाबायाथ' जोबलांबाय जे सुजुमा आदा जे बिथांनि गोथार जुलि जे मैयाहाय जानानै थांबाय जे दिनै फिसा माने बे गेस्ट हाउसनि आइबि ना मा होनो जे बेनिफ्रायनो एसे स्टार्ट खालामनोसै होननानै ससेब्लाबो एसे दिन्थिलांनोसै होननानै नोंथांमोनखौ आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना नोंथांमोना बयबो आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय फेसबुकआवबो होगोन आरो इउटुबावबो नोंथांमोना जुदि फेसबुकाव नायदोंब्ला गिरिधर बर' जुदि इउटुबाव नायदोंबा थेफादन ना नोंथांमोना इउटुबाव फेसबुकाव नायदोंब्ला जे इउटुबाव थांनानै नोंथांमोना आंखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर एसे दिन्थिनोसै सानदों आरोना नै नैथिं हाजो कि बरिया जायगायानो लोगोफोर बैथिं नै जोंना उपेन्द्रनाथ ब्रह्म सार बिथांनि मुसुखा दङ आरोना बिथिं लामाया ओमफ्राय नैथिं उनथिं दंथ'यो आरोना नै बेवहाय सोर सोर दङ नोंथांमोना नायदो लागाव नै फुरा देलायखाबाय ओमफ्राय नैथिं हिरेन आदामोना फुरा मबाइल नायगासिनो आरो नै लैथिं सासे दं ओमफ्राय नै सासे माने बिथाङा जे बेवहाय धेमाजि जिल्ला सिमोन सापुरियाव बैसागु बिदायाव जे बिथांखौ जासमिन महरै जे बेवहाय लिंहरदोंमोन नालाय जे माने जोङो दिनै थांसिगोन नालाय बेनिखायनो बेखौ माथो होनो फैदों जे मैयाबो लोगो हमदों दिनैबो जे जानिखि धेमाजि जिल्लानि जे सार नोंथांमोना जोंनि जायगानि मानसिबो जे बेवहाय जासमिन महरै चान्स होनायनि थाखाय बिथांनि जानानै थेंक इउ स' माच आरो नै बिथाङा थांगोन समफोर माने दिनै सानसे प्रग्राम दङ गाबोन सानसे प्रग्राम दङ आरोना माने जोङो बिथाङाबो माने हाबायाव फैदोंमोन जोंबो फैदोंमोन माने दा माखासेया थांबाय फुङाव ओमफ्राय बिसोर फुङाव फैनानै सिगांग्रि बिथांखौ एसे खबर लानो फैदों ओमफ्राय जोंबो फैदों आरोना दायो बिथांखौ जोङो दिनै थांगोन बिथांमोननि आलासि दङनो बेवहाय थांसिगोन ओमफ्राय नै बेयाव दा हारसिं जासिगोन आरोना नै फुरा फुनाव बेस्थ'खा बिथाङा साइज जानांगौथ' साइज जाबाय बेनिखायनो नोंबो लादो नोंबो ला आरो एसे साइज जागोन सेहेरा एसे फैगोन बिथांनि बायदि ना फुजाखां नोंथां जे नोंथांखौ आङो मोनसे खोथा सोंनि आरोना जे दिनै जे नोंथांखौ जे बे धेमाजि जिल्लायाव जे नोंथांखौ जासमिन हिसाबै जे बिथांमोना नोंखौ हांख्रायनायाव नोंथाङाबो नुजाफैबाय जे बिथांमोनखौ नोंथाङा मा बुंनो सानो जे नोंथांखौ बे खाबु होनायनि थाखाय गिबियावनो सानजारि नोगोर सिमोनसापुरि गामिनि फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे आरो बैसागु खुंथाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो बर' सुबुं खौसेथि बिनि आफादगिरि नेहाथारि आरो हारिमु आफाद जिहेतु सानजारि नोगोर माने धेमाजि डिस्ट्रिक्ट हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो आबोबनि आफादगिरि नेहाथारि बयखौबो माने गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरो जोंखौ बे खाबुखौ होनायनि थाखाय आरो जोङो सफैबाय दायो आलासिनि न'आव आरोना ओमफ्राय दा जों दिनै आलासि जानाया ओंखाम जानाया आलादा आलादा जागोन बिसोर सानैखौ बेयाव दिनलांसै ओमफ्राय जों साथामा आरो बेलेगनियाव आरोना ओमफ्राय जोङो सोरनो फैदों आंबो इमान नामफोरखौ मिथिथ'ला मा मिनिबाय थादोंलै दालाय हिरेन आदा बिथांनि बिगुमै सायख्लंनि बिगुमै जायो नगेन्द्र मामोनथाय बावलायलांबाय आंबो लोगो आरो जोंनिबो लोगो आंनिबो लोगो
दा नै गुमै लाहानाव बिगुमै ना गुमै होनबाय बिगुमै दा नै आरामसे जानानै थां दै माने बिदिनो आरो माने सिमन सापरियाव माबा मोनसे कर्म फैयोब्लानो माने आलासिफोरानो गोमालाङा बेबो लिङो बेयाव थांनो हायाबा बेयाव जोंखौ आरो दुखु मोनलायो बेबायदि जाहैयो दा आरो एफा गोजान दा आरो जों बिदि माबा मोनसे कर्म फैबासो जों हाबलाङो जिखिनि हायो जोंबो हाबलांनो सेस्था खालामो आरो जाय बिथांमोननियाव जों थांनो हायाखै नोंथांमोना दुखु मोननांदा आरो उनाव फैयोब्ला बेयाव हाबलिया एबार नेक्स्टआव नोंथांमोननियाव हाबसिगोन आरो बेबायदि खालामो आरो जों थारमाने बिदिनो आरो माने एकदम न'खरनि फेमिलि बायदि जाहैबाय सिमन सापरियाव ना बिदि जाहैबाय आरो ना पुरा गावबागाव मबाइल नायगासिनो बिथाङानो जाहैबाय आरो ना जायख्लंनि बिगुमैया बे आदा बिथां इसोरनावनो जों एसे फैबाय नायनो थाखाय बिथांखौ आरो बिथाङा मुसुखा बनायो दै जानाखि ओइलाय बेबायदि मुसुखा उपेन्द्र नाथ ब्रह्म बेबायदि आरो ना गोबां माने बनायो आरो ना बिसोरनि धेमाजि जिल्लानि जे बिथाङा दायानो बनायो आरो ना साहा सफैबाय नै बिथां बाजै दे नोंसोर ओंखाम जाना फै दे नै बाजै माने नै बेबायदि बनायो आरो ना नै न'नि मोखाङावनो नै बेबायदि खेथि खालामो आरो ना बरिया नै दायो जों थांनोसै मानु दे थाहै नोंसोर देखलं था दे नोंना दे फिर मिलेंगे थांनोसै दे बाय बाय बरिया लोगोफोर जे फुजाखां आरो निकुनिता जे बिथांमोना जासिनाय जादों नालाय बिथांमोनखौ पुरा मोजां भिडिअ लानो हायाखैना बिसोर जासिनाय जागासिनो दं आरो एकदम भिडिअबो हाखु दाखु आरोना जों थांनोसै 7:45 दङ ट्रेन नै बैसागु बिदाय सिमन सापरि नैलाय दामनारियाव दं चलो जायखौल' मोनहैबाय नो पुरा पान्जाबा नै माबाबाय जों नै खारबाय दै टिकेटखौ ओरैनो दानना होबाय बिसोर बिराद डिस्टार्ब बिसोर लुखुसुखो मानसि फिसा लाबायनो आंनिया टिकेट दानना होबाय इदि नोंसोरथ' उन्दुना थांगौमोन आंब्ला मोनफैस्लाबासै नै